बीजेपी दोलोनि सरकारा दिनैनिफ्राय दिल्लीयाव जागायसिगोन। थांनाय 5 फेब्रुआरियाव खुंजानाय दिल्ली विधानसभा बिसायख'थियाव गोख्रों देरहानायनि उनाव गासै 27 बोसोरनि उनाव हादरनि राजथावनियाव भारतीय जनता पार्टी एबा बीजेपीआ गोहोआव फैफिनगोन। रेखा गुप्ताया आपनि आरटीसीनि जायगाखौ लासिगोन। थांनाय सानखालि रेखा गुप्ताया बीजेपी आयेन आफादनि मेलाव दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै सायख'जादों। बिथाङा दिल्लीनि गिबि मन्थ्रि मासिखौ मोननो हानाय 4थि आइजो जागोन। रेखा गुप्ताखौ दिल्लीनि गिबि मन्थ्रि महरै थिसनथाया खालि मोनसे सरासनस्रा राजखान्थियारि सायख'नायल' नङा, बियो बीजेपी दोलोनि मोनसे मास्टार स्ट्रक। मख'जाथावदि रेखा गुप्ताया दिल्ली बिसायख'थि 2025 मायथाइयाव शालिमार बाग बियाबनिफ्राय आप दोलोनि बन्दना कुमारीखौ 29,595 भटजों फेजेननानै देरहादोंमोन। दिनै दिल्लीयाव गोदान सरकारनि समायखिरा लानाय समाव गिबि मन्थ्रिया 7 मन्थ्रिफोरजों लोगोसे समायखिरा लागोन। दिल्ली सरकाराव मन्थ्रि महरै समायखिरा लानो गोनां 7 मन्थ्रिफोरनि फारिलाइयाव गिबि मुङा जादों परवेश वर्मा। लोगोसेनो फारिलाइयाव दङ आशीष सूद, मनजिंदर सिंह सिरसा, कपिल मिश्रा, पंकज सिंह आरो रविंदर राज। मख'जाथावदि दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि साहिब सिंह वर्मानि फिसाज्ला परवेश वर्माया दिल्ली बिसायख'थियाव बीजेपीनि मुंदांखा राजखान्थिगिरिफोरनि गेजेराव सासे। बिथाङाबो दिनै दिल्लीनि लेङाइ गिबि मन्थ्रि महरै समायखिरा लासिगोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया, बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएसएसएफ का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससी, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, वाला मा जानाय, जे मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।